खुलुमबाय लोगोफोर, बर'नि रानि 2.0 चेनेलाव गोजोन फुंबिलिनि अननाय आरो सिबिनायखौ बयनिसिमबो जासिहरनाय जाबाय। दिनै 8 जानुवारि 2026 बिस्तिबार बाराय। नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मोनथिनो हागोन दि नोंथांमोननि दिनैनि फानजामुथिया बोरै बारलांगोन। बेबादिनो भिडिअनि नटिफिकेशन मोननो थाखाय नोंथांमोना सोरबाफोर चेनेलाव गोदानब्ला बर'नि रानि 2.0 खौ साबस्क्राइब खालामनो दाबाव। फै दानिया मोनथिना लादोनि बै मोनजिनै राशिफोरनि सोमोन्दै। गिबि राशि महरै मेष राशि। राशि बादियै दिनैनि साना मेष राशिफोरनि थाखाय जोबोर मोजाङै बारलांगोन। आय बांहोनो हागोन। थासारिया मोजाङैनो बारलांगोन। लांलाय लाबोलाय बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। खामानि फारसे खस्थ' खालामनाया गोनांथि। नखराव गोजोन खुसियै बारलांगोन। जुलि जानायफोरनि थाखाय मोजां सान। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। मेष राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां, निला आरो गुफुर। वृषभ राशि। राशि बादियै दिनैनि सानाव वृषभ राशिफोरा मान सन्मान बारायहोनो हागोन। बरादा हेफाजाब होगोन। जौगासारनाय मोननो हागोन। थासारिया गोग्गोयै बारलांगोन। खरसाया बांगोन। फालांगियारिफोरा जौगासारनाय मोननो हागोन। धोन बारायहोनो हागोन। नखराव सम होलायनाया गोनांथि। सावस्रि बिथिङाव मोजाङै बारलांगोन। वृषभ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। मिथुन राशि। राशि बादियै दिनैनि सानाव मिथुन राशिफोरनि साननाय हनायफ्रा आबुं महर मोननो हागौ। लाभ खालामनो हागोन आरो गोसोआव खुसि मोनखांगोन। सोरखौबा मदद होनो हागौ। मान सन्मान बारायहोनो हागोन। थासारिया गाब गोनां जानानै फैगोन। साननाय हनायफ्रा फुरा जाफुंगोन। फालांगियारि बिथिङाव मोजाङै बारलांगोन। मोजां मोनलायनाय आरो जुलि जानायफोरनि थाखाय मोजां सान। मिथुन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों अख्रां गाब। कर्कट राशि। राशि बादियै कर्कट राशिफोरनि थाखाय बरादा हेफाजाब होगोन। जायजों गोसोनि साननाय हनायफ्रा जाफुंसारगोन। थासारिया हेफाजाब होगोन। न' बां बायनो सानदोंब्ला बेयो मोजां सान। नखर संसाराव अनज्लायनाय फैगोन। नाथाय खरसा फारसे सांग्रां जानाया मोजां। गुबुननो रां दाहार होनायनिफ्राय सांग्रां थानाया मोजां। धोन बारायहोनो हागोन। सावस्रि बिथिङाव गुसु बोथोरनि थाखाय सांग्रां जानाया मोजां। केरियार फारसे सांग्रां जानाया मोजां। कर्कट राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 2 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। सिंह राशि। राशि बादियै दिनैनि सानाव गोसोआव जेबो गिनाय लायालासै सैथोजों जुजिनाया मोजां। खामानि फारसे सोलायनाय मोननो हागौ। जेराव खस्थ'आ बांगोन। रंजा खुसियै दिन हगारहरनो हागोन। राजखान्थिगिरिफोरा गिदिर मासियाव सायख'जानो हागौ। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। खामानि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। खायसे सोमोन्दोआरि बाथ्रा खोथाखौ लानानै दान्थे बिदान्थे सोमजिखांनो हागौ। बहाबा दावबायनाय समाव सांग्रां जानाया मोजां। नङाब्ला खैफोद सहायनो गोनां जानो हागौ। सिंह राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 1 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोथां। कन्या राशि। राशि बादियै कन्या राशिफोरा दिनैनि सानाव गोबां जेंना जेंसिफोरखौ सहायनो गोनां जानो हागौ। खामानि फारसे फेलें मोननायजों गोसोखौ असान्ति मोनखांगोन। बे बिथिङाव नोंथांमोना गावबा गावनि खुगाखौ सामलायनाया गोनांथि। जायखिजाया बिथिङाव जौगासारनाय मोननो हागोन। नोंथांमोना गियान बारायहोनो हागोन। सोरबा लोगोआरि सोमोन्दोनिफ्राय मदद मोननो हागौ। फरायसाफोरा जौगासारनाय मोननो हागोन। लांलाय लाबोलाय फारसे सांग्रां जानाया मोजां। सावस्रि बिथिङाव गगा मोननाय, लोमजानाय सोमजिखांनो हागौ। केरियार फारसे गाहामैनो बारलांगोन। कन्या राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। तुला राशि। राशि बादियै तुला राशिफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोर मोजाङै बारलांगोन। दिनैनि सानाव खायसे मुवा बेसादखौ मोनफुंनो हागौ। सावस्रि बिथिङाव मोजाङै बारलांगोन। फालांगियारि बिथिङाव मोजाङै लाभ खालामनो हागोन। जुलि जानायफोरनि थाखाय दिना मोजाङैनो बारलांगोन। नखराव मोजां धोरोमारि खामानिफ्रा खुंजानो हागौ। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय गाहाम सान।
खरसा फारसे आखाइ हमथाना सोलिलांनाया मोजां। तुला राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफाल गोनां गाबा जादों गलाब। वृश्चिक राशि। राशि बादियै वृश्चिक राशिफोरनि थाखाय दिनैनि साना गाहामैनो बारलांगोन। दिनै नोंथांमोना जायखिजाया साहस गोनां खामानिफोरखौ मावफुंनो हागोन, जायजों नोंथांमोना लाब खालामनो हागोन। फालांगियारि बिथिङाव जौगासारनाय मोननो हागोन। खामानि फारसे जौगासारनाय मोनगोन। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। बरादा हेफाजाब होगोन। लांलाय लाबोलाय फारसे सांग्रां थानाया मोजां। सावस्रि बिथिङाव गुसु बोथोरनि थाखाय सांग्रां जानाया मोजां। वृश्चिक राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला। धनु राशि। राशि बादियै गुसु बोथोरनि थाखाय दिनैनि साना मोजाङै बारलांगोन। थाबथानानै थानाय खामानिफ्रा आबुं महर मोनगोन। गोसोनि खायसे गिदिर सिमांफ्रा आबुं महर मोननो हागौ। नखर संसाराव अनज्लायनायजों सम हगारहरनो हागोन। थासारिया गाबगोनां जानानै फैगोन। गुबुननो रां दाहार होनाय रांखौ मोनफुंनो हागौ। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। केरियार फारसे सांग्रां जानाया मोजां। धनु राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो। मकर राशि। राशि बादियै दिनैनि सानाव गोरोबलायनायजों सम हगारहरनो हागोन। खायसे बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। राङारि सोसननाय बिथिङाव सांग्रां थानाया मोजां। बेफार फालांगियाव लाब मोननो हागोन। धोरोमारि खामानिफ्राव गोसो जगोन। सावस्रि बिथिङाव सांग्रां जानाया मोजां। केरियार फारसे मोजां। मोजां मोनलायनायफोरनि थाखाय मोजां सान। मकर राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 4 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोजा। कुम्भ राशि। राशि बादियै दिनैनि सानाव थाबथानानै थानाय खामानिफ्रा आबुं महर जानो हागौ। बहानिफ्रायबा राङारि बिथिङाव बारायहोनो हागौ, जायजों गोसोखौ गोजोननाय मोनखांगोन। नोंथांमोना दिनैनि सानाव गुबुननि बाथ्रा खोथानिफ्राय सांग्रां जानाया मोजां। जायखिजाया बिथिङाव हरखाबै थिरांथा लानायनिफ्राय सांग्रां जा। जानाय लोंनाय फारसे सांग्रां थानाया मोजां। सावस्रि फारसे सांग्रां जानाया मोजां। केरियार फारसे मोजाङैनो बारलांगोन। कुम्भ राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला आरो गोथां। मीन राशि। राशि बादियै मीन राशिफोरा दिनैनि सानाव खायसे खामानिफोराव सांग्रां जानाया मोजां। गोसोआव असान्ति मोनखांनो हागौ। लोगोफोरजों गोरोबलायनानै सम हगारहरनो हागोन। जायखिजाया खामानियाव मुलाम्फा मोननो हागोन। नाथाय नोंथांमोना दिनैनि सानाव रावखौबो मेगन मेसेबनानै फोथायैया मोजां। लामा खारथाय बिथिङाव सांग्रां थानाया मोजां। सावस्रि फारसे लोरबां मोनखांनो हागौ। नखराव अनज्लायनाय फैगोन। मीन राशिफोरनि खाफाल गोनां अनजिमाया जादों 7 आरो खाफाल गोनां गाबा जादों गुफुर। दिनैनि सानसेयारि फानजामुथि फरायथिनाय भिडिअ'खौ जाय बिथांमोना जोबजासिम नायजोबलांबाय बिथांमोननि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय हाजासे अननाय आरो सिबिनायखौ जासिहरनाय जाबाय। आरो बेजों लोगोसे नोंथांमोना बे भिडिअ'खौ नोंथांमोननि लाइफआव एसेब्लाबो इउजफुल मोनदोंब्ला कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामनो दाबाव।